खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांनि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं दिनै शुक्रबार थामहिनबा 16 सेप्तेम्बर खालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा रासियानि प्रेसिडेन्ट मानगोनां व्लादिमिर पुतिनखौ लोगो हमगोन आरो चाइनानि प्रेसिडेन्ट मानगोनां एक्सि जिनपिं बिथांखौबो लोगो हमनानै गोबां हादरनि रैखाथि आरो हादरनि दावगानायनि सायाव सावरायलायगोन होनना द टाइम्स अफ इन्डिया रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं थांनाय आसाम सरकारनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि आनजादनि थाखाय माखासे खाबुफलान सुबुंफ्रा रांनि लेनदेन सोलिगासिनो दं होनना ससियेल मिडियायाव बुंनायनि थाखाय आसाम पुलिसआ भिक्टर दास बिथांखौ हमदोंमोन। बिथांखौ जेबो फोरमान होनो हायैयाव खानाय जादों होनना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय रिप्लाइबो फैदों। बिनिनो मैया भिक्टर दासखौ माबाफोर बुंनो गोनां दं नामा होनना सोंनायाव बिथाङा बुंदोंदि गावनि जुनै गोबाङानो खाजागोन नाथाय जोबनायाव गावसोर देरहाथारगोन होनना बिथां भिक्टर दासआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों होननानै निउज 18 रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं थांनाय बुधबारखालि केबिनेट एसेम्ब्लियाव आसामाव थानाय गासै गोजौ फरायसालिफोरखौ हायार सेकेन्डारि लेभेलाव लांनाय जासिगोन होनना आसामनि सोलोंथाइ मन्त्रि मानगोनां रनज बिगु बिथाङा फोसावदों होनना news18.com मुंनि रादाबाव फोसावदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा फोरमायदों दि 215 गोजौ फरायसालिफोरखौ दासिमाव हायार सेकेन्डारि लेभेलसिम बोखानाय जाखाबाय। आरोबाव 785 गोजौ फरायसालिफोरखौ गोजौसिन फरायसालि एबा हायार सेकेन्डारि लेभेलाव आपग्रेड खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दंबावो होनना बिथां मानगोनां रनज बिगु बिथाङा फोरमायबावदों होनना रादाबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं गोजोनथाव रादाब मैया भारतनि मुंदांखा आइजो खमलायनाय गेलेगिरि विनेश फोगट बिथांजोआ सोलिफु बोसोर 2022 मायथाइनि वर्ल्ड रेसलिं चेम्पियनशिपआव आइजोफोरनि 53 केजिनि बादायलायनायाव बाहागो लानानै आरो फाइनालाव देरहानानै ब्रन्जनि मेडेल मोननो हादों होनना द आसाम ट्रिबान रादाब बिलाइनिफ्राय मिथिनो मोन्दों। गोग्गाथाव बाथ्रादि बिथांजोआ कमनवेल्थ गेम्सआव खेबथाम सनानि मेडेल देरहानो हानाय सासे आखा-फाखा गेलेगिरि होनना रादाबाव फोरमायदों। बाथियाव दं क'क्राझाराव थानाय अल इन्डिया रेडिअ सेन्टाराव दावबायहैदों बिटिआरनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो क'क्राझार जिल्ला हारिमु आफादा। बिटिआरनि गेजेरावनो गंसेल' नायल' जाल' क'क्राझार रेडिअ सेन्टारा थांनाय गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो जिरौ मिरौयै सोलिबोदों। मख'जाथावदि आथिखालाव बे रेडिअ सेन्टारनि थासारिया जोबोद गाज्रियाव दं। बुंनो थाङोब्ला क'क्राझारनि रेडिअ सेन्टाराबो बिटिआरनि मोनसे दोहोन। मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ क'क्राझार अल इन्डिया रेडिअ सेन्टाराव दावबायहैनानै रेडिअ सेन्टारनि मावख'गिरि धरनिकान्त बसुमतारीजों गासै जेंना आयदाफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों मिथिनानै लायो आरो बे सेन्टारनि जेंनानि सोमोन्दै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नो फोरमायनानै बे रेडिअ सेन्टारखौ फोजौखांहोनो थाखाय भारत सरकारखौ नारसिनगोन होननानै बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।